हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो बड' जोबनो स्लावबरना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' गासैबो मिथिखाबायानो जोंहा ग्रेड 4नि एग्जामनि रिजाल्टखौ होबाय मैयानो मोनाबिलिनिफ्रायनो जों रिजाल्टखौ नायनो हादों आरो ओमफ्राय बुंनाय बायदिब्लाथ' जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा रिजाल्टखौ दिनैसो होगोन होननानै बुंदोंमोन माने दिनै अक्ट'बरनि 18 दिनैसो रिजाल्टखौ होगोन होननानै बिथाङा एनाउन्स खालामदोंमोन नाथायबा जोङो मैयानि हरनिफ्रायनो रिजाल्टखौ नायनो हादों लोगोफोर नोंथांमोननि आंनियाव माने गोबाङानो हरदोंमोन आरो एप्लिकेसन आइडि आरो पासपर्ट होनानै माखासेफोरनिखौथ' आं नायनानै हरनो हाबाय नाथायबा सार्भारा उनावहाय एसे डाउन जाहैबाय बिनि थाखाय आं नोंथांमोना बांसिन मानसिफोरनि रिजाल्टखौनो नायनानै हरनो हानाय जायासै दासिमावबो रिजाल्टखौ नायनो हानाय जायाखै दे लोगोफोर सार्भारा दासिमबो डाउनानो दङ दा बिनिखायनो नोंथांमोना एसे नेदो आं सानदों आरो बिथांमोना गावसोरनो अफिसियेलि माने सेबरनि अफिसियेलफोरानो सार्भारखौ डाउन खालामदों जानांगौ माने जोंहा रिजाल्टनि डेटआबो दिनैसोमोन नाथायबा बिथांमोना मैयानो हगारफ्लांदों जानांगौ मोनायाव दा आङो नोंथांमोननो माखासे मानसिफोरखौथ' नायना हरबाय दानिया जोंहा खोथाया फैदो जायफोर नोंथांमोना रिजाल्टखौ नायखांबाय बिथांमोना पास जादोंबाथ' बेस्ट अफ लाक मोजां नेक्स्ट स्टेजनि थाखाय बिथांमोना थियारि जाबानो जाबाय बिथांमोनाथ' आरो नेक्स्ट स्टेप दंबावो इन्टारभिउ स्किल टेस्ट जागोन कम्पिउटार टेस्ट लानाय जागोन दा बिनि थाखाय नोंथांमोना रेडि थाबानो जाबाय जायफोर नोंथांमोना पास जानाय नोंथांमोना दा बिनिफ्राय जायफोर बिथांमोना पास जानो हायासै जेनेबा फेल जाबाय नोंथांमोनाथ' बे फैसाखौ मोनफिनगोन दै अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना बेसेबां फैसा थांनायमोन जेनेबा जोंहा बेसेबांमोन 250 मोनदां जों अनलाइन मोनसे खालामनायाव दा बेसेबां फैसाखौ नोंथांमोना मोनगोन आरो मोनफिनगोन नोंथांमोना दा माला मोनगोन बिनि जेबो आपडेट फैयाखै दे नाथायबा नोंथांमोना बे फैसाखौ मोनफिनगोन दे नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव बेसेबां फैसा होनांनाय बेखौ नोंथांमोना बेंक एकाउन्टाव मोनफिननो हागोन दा फेल जानाय नोंथांमोनखौबो आं खावलायो दे नोंथांमोना जेबो माबा खालामनाङा दुखु जानो नाङा जेनेबा जोंहा आरो फैगासिनो दंबावो फरेस्ट डिपार्टमेन्टनि फैगासिनो दङ एपिडिसिएलनि फैगासिनो दङ जोंहा आरो DHS DMEनि एग्जामाबो जानो गोनां दा बेनिखायनो नोंथांमोना फरायबाय थाबानो जाबाय सानसे नङा सानसे नोंथांमोना फरायनानै जुदि एग्जामखौ मोजां होयोबा रिजाल्टआ मोजां मोननो हागोन लोगोफोर आं नोंथांमोननो बे अनलाइन एप्लाइनि लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन दे आं बेहाय नोंथांमोननो गासिबो सार्भारनि लिंकखौ होनानै दोनदों गासै बे सार्भार खैथा दङ मोनब्रै दङ ना मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै गासै जोंहा मोनब्रै बेहाय लिंक दङ दा बे मोनब्रैबो लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसन होनाय लिंकआव थांबानो जाबाय नोंथांमोना बेहाय गासिबो बे मोनब्रै लिंकखौ मोननो हागोन दे सार्भारा जेनेबा नैबे मोनसे लिंक वानाव जायाबा नोंथांमोना नैबे लिंक 2आव नायनो हायो दे सार्भारा बबेयावबा मोनसेयाव डाउनबो थायो जेनेबा नोंथांमोना क्लास 8निखौबो नायनोबा नैबे लिंक वानाव थुदो बेहाय जुदि सार्भारा डाउनबा लिंक 2आव थुनानै नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हागोन भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोना गासिबो चेक खालामहैबानो जाबाय नोंथांमोना गासिबो लिंकखौ मोननो हागोन दा एग्जामनि रिजाल्टखौ आं नोंथांमोना नायना खोन्थाहरनो दै दा बेहाय सार्भारा डाउन जादों ना मादों आं बेखौबो नोंथांमोना दा बेहायनो मबाइलनि गेजेरजों आरो खोन्थाहरबावनो सानदों आं नैबे मेट्रिकनिखौ गिबियाव थुंगुनि लिंक 1आव सार्भारा खुलिगोन ना माखो नै दासिमबो गैया दे लोगोफोर आं नोंथांमोना लाइभ खोन्थाहरदों दा बेहाय दासिमबो जोंहा बे सार्भारा डाउनानो दङ ओमफ्राय नैबे मोनसेयाव आं लिंकआव थांबावनि नै सार्भारा दासिमबो डाउनानो दा नोंथांमोना एसे नेबानो जाबाय 9थाफोर नङाबा दा 8थानि गेजेरावनो खुलिनो हागौ नोंथांमोना एसे नेदो जेब्ला आं माने माबाखौ सार्भारा खुलिफिनगोन अब्ला आं नोंथांमोननो माने जायफोर बिथांमोना आंनो एप्लिकेसन आइडि पासवर्ड हरनाय आं नोंथांमोननो गासिबनिखौबो रिजाल्टखौ नायनानै हरगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों